फ्रेंड्स बरायबाय बोदो जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा दिनैनि भिडिअआ जाबाय बार्थ सार्टिफिकेट बोरै नोंथांमोना मोननो हागोन आरो बेखौ मोननो पारमिशना माबादि नांगौ आं बेखौ नोंथांमोननो A to Z लाबोदों। दा बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब लास्टआव बेनिफ्राय कमेन्ट्स खालाम। दा फार्स्टआव भिडिअ नायग्रो अब्लासो नोंथांमोना गासिबो बाथ्राखौ बुजिगोन। दा जोंहा सेवा सेतु होननाय मोनसे पर्टेल दङ आसाम स्टेटनि जेरावनोखि गोबां खामानि मावनो हायो। दा बेनि गेजेरजोंनो जोङो गाव गावनो न'आव थानानै बार्थ सार्टिफिकेट अनलाइन खालामनो हायो। दा गोबां खामानियाव दानिया अनलाइन बियो अफलाइना सोलिगासिनो दङ नाथाय मोनसे समाव अनलाइन बिगोन। थिग बेबादिनो मोनसे गोनांथार बेनो जाबाय आधार कार्ड बार्थ सार्टिफिकेट नोंथांमोना माने बार्थडेखौ चेन्ज खालामनोबा जुदि नोंनि बार्थडेआ जुदि मिस्टेक जादोंबा बेखौ चेन्ज खालामनोबा नोंथांमोना अनलाइन बार्थ सार्टिफिकेट नांथारगोन एबा डिजिटेलखौ नांथारगोन होमबासो जायो। नङाबा सिगांनिखौ एक्सेप्ट खालामला माने थ' बेखायनो जोङो माबोरै जों मोननो हागोन बा गुबुन गुबुन खामानियाव जों बार्थ सार्टिफिकेट अनलाइन बाहायनो हागोन जों बेखौ दायो नायगोन। प्लास फाइनाल बार्थ सार्टिफिकेटआ माबादि जायो दानि लेटेस्टआ बेखौबो नोंथांमोननो लाइभ प्रुफ लाना फैदों। बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। स' दायो लोगोफोर जोंहा जेब्लायबो बे खामानिखौ मावनोब्ला जोंहा सेवा सेतुआव मोनसे आइडि खालामनांगौ आरो बे आइडिखौ बोरै खालामनांगौ बेनि सायाव भिडिअ नायनोब्ला डिसक्रिप्सनाव गासैबो दंखाजोबो आइडि खालामग्रोनांगौ। अब्लाबो आं नोंथांमोननो एसे खोन्थागोन। दा बेखायनो जों नैबे मोनथामसिना बेयाव क्लिक खालामनानै जोङो नैबे लगइन मोनसे अपसन दङना एबा रेजिस्टारा जोङो बाव क्लिक खालामनांगौ। दा जों खालामबाय। खालामनाय लोगो लोगो फार्स्टनि अपसन जों सिटिजेना बेयावनो दोननांगोन। जुदि नोंथाङा CSC खालामबा CSCआव खालामनो हायो नाथाय नोंनो न'आव थानानै मबाइलाव खालामनोबा गोजौनि अपसना बेयाव क्लिक खालामनांगौ। दा जों खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि गेवगोन। दा जायफ्रा आइडि दंखायो सेवा सेतुआव जेरै नोंथांमोना कास्ट खालामदोंमोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामदोंमोन बेनो जायो। दा जुदि गैयाबा नोंथांमोना दा हमना ला दङबा नोंनि इउजार आइडिखौ बाव होदो बेनिफ्राय पासपर्टआ जि दं बेखौ होनानै नैबे सेलेक्ट खालामनानै साइन इन खालामबानो नोंनि प्रफाइलाव गेवगोन आरो। दा जुदि गैयाबा नोंथाङा मा खालामनो जुदि गैयाबा भिडिअ दङ डिसक्रिप्सनाव खालामखानाय नोंथांमोना सोलोंनानै खालामनो हागोन आइडिखौहाय अब्लाबो गोदानब्ला नैबे निउ इउजारा बेयाव क्लिक खालामनांगौ। दा जों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि गेवना फैगोननाय। देन गेवनाय लोगो लोगो नोंनि फन नाम्बार एक्टिभ थानाया बेखौ होनांगोन आरो जेनेरेट OTPआव खालामबा नोंना OTP थांगोन बेखौ होनांगोन एन्ड गिभेन नामावहाय नोंनि सार्टिफिकेटआव जि नाम दङ बेखौ नोंनिखौ होबानो जाबाय। एन्ड जेन्डारखौ बेयाव सिलेक्ट खालामदो मेल फिमेलखौ सिलेक्ट खालामदो नोंथांमोना डाइरेक्ट नैबाव थुबानो ओंखारगोन। स' बेनिफ्राय बार्थडेखौ नोङो बेयाव नोंनि जिनिखि अरिजिनेल बार्थडे दङना नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय। पार्सनेल मेसेजाव हाय होननानै नोंनि टाइटेलखौ बाव होबानो जाबाय अके। देन बेनिफ्राय इउजार नामा नोंथाङा नोंनि नाम होननानै 1 2 3 हेशटेग नोंथांमोना होबानो जाबाय। स' नोंनि नाम बेनिफ्राय 1 2 3 बेखौ होबानो जाबाय। देन पासपर्टखौ नोंथांमोना गोसोआव थानाय बायदि नोंनि नाम बेनिफ्राय 1 2 3 हेशटेग होबाबो जागोन। स' बेखौ जों मिथिबाय नाथाय फार्स्टनिया केपिटेल जानांगोन बेनिफ्राय उनना स्मल लेटार बेनिफ्राय 1 2 3 हेशटेग होदो। स' बेनिफ्राय कनफार्म खालामबावदो फिन खनसेबाव आरो नैबावहाय 7 - 2 बेसेबां जायो नोंथांमोना बावहाय एन्सारखौ 5 एबा 5 नाम्बार होननानै नोंथांमोना बाव होनांगोन आरो। स' बेनिफ्राय आइ कनसेन्ट टार्म्स एन्ड कन्डिसनाव बेयाव सिलेक्ट खालामनानै नोङो नैबाव साइन आप खालामबानो नोङो आइडिखौ मोनगोन बेनो जाबाय इउजार आइडि। दायो लोगोफोर जोङो साइन इन खालामबाय माने आंनि आइडिजों खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मा खामानि मावखो सेवा सेतुआव मोनसे आइडिजों गासैबो बेयाव श' जायो। स' बेखौ आं दायो ब्लार खालामबाय। दा बेवहायनो गोबां रोखोमनि बार्थ सार्टिफिकेट रेजिस्टार खालामनाय दङ। दानो फैबाय नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेटआ बाथ्रा जाहैबाय जोङो डाइरेक्ट बार्थ सार्टिफिकेट मोना मोनसे पारमिसन लेटारसो मोनो आरो पारमिसन लेटार मोनबासो नोंथांमोना हस्पिटालाव हैनांगौ बेनो जाबाय PSC नोखि जेरावनोखि नोंथांमोननि नैबे PSC थायोना बे सेन्टाराव एबा जइन्ट डाइरेक्टर थाग्राया बेयाव माने नोंथांमोना हैनांगोन साबमिट होमबासो फाइनाल नोंथांमोना लेटारखौ मोनगोन बेनो जाबाय बार्थ सार्टिफिकेट। दा जोङो फार्स्टआव जोंहा पारमिसन लेटारसो मोनो आरो बे पारमिसन लेटारा माबादि जायो जों बेखौ दायो नायनोसै। स' दायो लोगोफोर जों लाबोबाय बेनो जाबाय पारमिसन लेटारा जेब्ला सेवा सेतुआव खालामगोन ना बेबायदि पारमिसन लेटारा नांथारगोन हस्पिटालाव हैबासो लास्टआव बार्थ सार्टिफिकेटखौ मोनगोन। दा फार्स्टआव जों सेवा सेतुआव डाइरेक्ट मोनला गोदो मोनोमोन दायो मोनला चेन्ज जाबाय सिस्टेमा। दा बेखायनो बे पारमिसन लेटारखौ मोननोनो सेवा सेतुआव जोङो अनलाइन खालामग्रोनांगौ आरो जेब्ला नोंनि आखायाव सफैगोन अब्ला नोङो नैबे सेवा सेतुनिफ्रायनो नोङो डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै PHC एबा प्राइमारि हेल्थ सेन्टाराव जेराव जइन्ट डाइरेक्टर थायोना बेयाव साबमिट खालामनांगौ ओमफ्राय नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट अनलाइनखौ मोनथारगोन आरो लास्टआव। दा बे जाबाय नोंथांमोननि प्रसेसा। दा बेखायनो बे पारमिसन लेटारखौ मोननोनो सेवा सेतुआव भिडिअ खालामनाय दंखायो डिसक्रिप्सनाव नोंथांमोनहा नायनो दाबाव। दानिया जों बेखौ मोनबाय हमना ला जों मोनबाय। स' बेनिफ्राय नोंनि अरिजिनेल बार्थ सार्टिफिकेट एबा डिटेला माबादि जामारो जों बेखौबो दायो नायनोसै।
दा बे जाबाय लाइफ प्रुफ नोंथांमोना मोनबाय बेनो जाबाय बार्थ सार्टिफिकेट फाइनाल स्टेजआ बेनो जेराव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय मोननाया बेखौनो बुङो डिजिटेल बार्थ सार्टिफिकेट दा जेरावबो खामानिया बेनो सोलिसिगोन नोंथांमोननि साख्रि जा स्किम जा नोंथांमोननि आधार कार्ड बार्थडे चेन्ज खालामनाय जा स' आधार कार्डआ कम्पालसरि बेखौ नांथारगोन होमबासो डेट अफ बार्थखौ चेन्ज खालामनो हायो एबा कारेक्सन खालामनो हायो दा बुजिबाय बेनो बार्थ सार्टिफिकेट फाइनाल स्टेजआ नोंथांमोना बेखौ डिपार्टमेन्ट अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार एबा नोंथांमोननि PHC जेराव प्राइमारि हेल्थ सेन्टार थायोना बेयाव नोंथांमोना जइन्ट डाइरेक्टरनि आन्डाराव बेखौ मोनगोन आरो दा बुजिबाय A to Z बेयाव नोंनि डिटेल्सआ थाजोब्बाय बार्थ सार्टिफिकेट अनलाइना दा बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो एन्ड नेक्स्टआव फुल भिडिअ एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नांगौबा कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना लिरनो दाबाव।